आरो जौसाङाव जिरायनाय आलासि नोंथांमोन आरो लोगोसेनो दिनैनि बे बरायजानाय हाबाफारियाव सफैनो हानाय बरायजानाय फरायसुला फरायसुलि लोगो नोंथांमोन आरो लोगोसे गासै फरायसालि बा कलेजनिफ्राय नुजाफैनो हानाय गासै फरायसुला फरायसुलि नोंथांमोन आरो गार्जेन नोंथांमोन आं नोंथांमोननि गेजेराव दिनै फैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों नाथाय आंहा बारा टाइम गैया बिनि थाखायनो आङो फंनैसोल' आंनि एक्सपिरियेन्सखौ नोंथांमोननि गेजेराव आङो शेयार खालामगोन आंबो बर' मिडियामावनो फरायनाय लोगोसेनो आङो गभर्नमेन्ट स्कुलावनो फरायनाय आं गामिनि एलपि स्कुलावनो फरायदोंमोन आंनि गुदि फरायसालियाव बेनिफ्राय आङो स्कुल बरिमाता हाई स्कुलनिफ्राय आङो मेट्रिकखौ पास खालामदों बेनिफ्राय कलेजखौ आङो आनन्दराम बर' एकाडेमि पाठशालानिफ्राय पास खालामदों बेनिफ्राय गुवाहाटी इउनिभार्सिटिनिफ्राय मास्टार्सखौ खालामदों दा आङो पिएइचडि खालामगासिनो दं बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव आङो बे एग्जामखौ खेबनै लिरदों आं खेबनैजोंसो पास जानो हादों बे एग्जामखौ आरो बे एग्जामाना लं प्रसेस माने मास मोनसेयावनो फर्म फिलआप जागोन मास मोनसेयावनो एग्जाम जागोन मास मोनसेयावनो रिजाल्ट जागोन बिदि नङा बेयाव 1 year बा 1 yearनि बांसिन आगोलथ' 2 years 3 years बिदि लायोमोन दा उइदिन 1 yearsनि गेजेरावनो गभर्नमेन्टआ माने कमप्लिट खालामनो नाजादों फर्म फिलआपआवबो टाइम लायो बेजों लोगोसे बेनि उनाव प्रिनि रिजाल्ट होखांनायनि उनाव मेन्सनि रिजाल्ट होखांनायनि उनाव आरोबाव भाइभानि उनाव आरो लिरबावनो गोनां जायो रिजाल्टआ पास जागोन ना जाया बेनि सायावबो डाउटबो थायो दा आङो बेखौनो होननो सानदों जायफोर स्टुडेन्टसा बे एपिएससि एग्जाम बा सिभिल सार्भिस एग्जामाव जनो गोसो दङ बिथांमोना जास्ट बिएल'सो पास जानांगौ माने बेयाव ना पार्सेन्टेज नांगौ मा नांगौ बि नङा बिए माने बिएल' नङा बिकम बिएससि जिखिजाया सिम्पल ग्रेजुएसन जाबानो बे एग्जामखौ लिरनो हायो आरो एमएबो नाङा बा आदार हायार इडुकेसनेल क्वालिफिकेसनबो नाङा जास्ट सिम्पल ग्रेजुएसन जाबानो बे एग्जामखौ लिरनो हायो किन्तु बे एग्जामा माने बहुत माने साबजेक्ट्सफोरा बेयाव इनक्लुडेड जाना दङ मेक्सिमाम आर्ट्सनि साबजेक्ट आरो लोगोसेनो आर्ट्सजों लोगोसे प्रिलिम्स एग्जामाव सीसेट मोनसे पेपार दङ बेयाव सीसेट पेपाराव जोङो मेथ्स रिजनिं कम्प्रिहेनसन लजिकल रिजनिं बे माने बेखिनि टपिक्सआ इनक्लुडेड प्रिलिम्सआव सीसेट पेपाराव बेखौबो जोङो माने क्वालिफाइ जानांगौ पास जाथारनांगौ आरो बे सीसेट पेपारखौ होमबासो माने प्रिलिम्सनि माने जीएस पेपारखौ माने बिसोर नायगोन आरो तो बेखायनो जायफोरा माने आर्ट्सआव मेट्रिक होखांनानै जायफोरा आर्ट्सआव फरायगोन बिसोरो माने मेथ्सखौ इगनर खालामनो नाङा माने आंनिया मेट्रिकआ जोब्बाय मेथ्सखौ नांला आं आर्ट्सआवसो फरायगोन बिदि नङा आरो मेथ्सखौ माने मेथ्सआ बहुत इम्पर्टेन्ट साबजेक्ट इभेन मा होनो एमए मास्टार्स जोबखांनायनि उनाव जाय नेक्स्ट लेट एग्जाम होगोन बिसोरबो माने बे मेथ्सखौ नांथारगौ बेयाव फैयो डाटा इन्टारप्रिटेसन लजिकल रिजनिं कम्प्रिहेनसन बिदि मेथ्सनि खायसे पर्सन्सआ माने नेटनि फार्स्ट पेपाराव फैयो खायसे स्टुडेन्टसा मा जायो नेटनि एग्जामावबो बे फार्स्ट पेपारखौ पास जानो हायैनि थाखायनो माने नेटआव माने पास जाहैनो हाया आरो बेनिखायनो जायफोरा माने मेट्रिक पास जानानै माने आर्ट्सआव फरायगोन बिसोरो मेथ्सखौ माने इगनर खालामनो नाङा आरो दा आङो एग्जामनि बागै एसे बुंनोसै माने प्रिलिम्सआवथ' मोननै पेपार थायो बेनि उनाव मेन्सआव गासै 6टा पेपार थायो बेयाव मोनसे एसे पेपार थायो बिनि उनाव GS1 GS2 GS3 GS4 एन्ड GS5 बेयाव मोनसे पेपार थायो GS5आव बे स्पेसियेलि फर आसामनि पेपार थायो आसामाव जों बे स्कुलाव फरायदोंमोन ससियेल साइन्सआव बेफोरनिखौनो बांसिन जोङो फरायनो मोनदों जेरै आसामनि हिस्ट्रि आसामनि जिअग्राफि आसामनि पलिटि आसामनि इक'नमि जों जाय स्कुलाव बेफोर साबजेक्टखौ मोजाङै फरायदो बे उनाव माने जास्ट रिभिजन बायदिसो जायो आरो रिभाइज खालामलांबानो जायो बेखायनो माने आङो उन्दै फंबाय बिनानावमोनखौ बेखौनो बुंनो नागिरो जे माने स्कुलनि
दानिफ्रायनो माने मोजाङै फरायलां आंहा माने जिअग्राफि साबजेक्ट कलेजाव गैयामोन स्कुलावल' दंमोन फिजिकेल जिअग्राफिया एसे माने टाफ आंनि थाखाय माने टाफ मोनोमोन आरो आं फिजिकेल जिअग्राफिखौ माने बुजिखौनो मोनामोन बेखायनो माने आङो माने उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ बेखौनो खावलायो जे स्कुलनि साबजेक्टफोरखौ जायफोरानोखि सिभिल सार्भिस एग्जामाव जनो गोसो दङ बिसोरो माने मोजाङै दानिफ्रायनो बुजिनो नाजा दानिया माने फेक्चुयेल बेस बिदि फैनो नागिरला कुइसनाव आहमनि फार्स्ट राजाया सोरमोन आहमनि जोबथा राजाया सोरमोन माने बिदि डाइरेक्ट कुइसनसा फैनो नागिरला माने बांसिन कनसेप्चुयेल बेस फैयो आरो स्टेटमेन्ट बेस फैयो आरो लोगोसे टाइम मेनेजमेन्ट खालामनो हानांगोन नोङो टाइम मेनेजमेन्टआ बहुत इम्पर्टेन्ट थाब नोङो लिरखांनो हानांगोन प्रिलिम्सआवथ' जास्ट एमसिकिउ माल्टिपल चइस कुइसन्स आरो बे मेन्सआव नोङो लिरनो हानांगोन 20 कुइसन्स अल कुइसन्स कम्पालसरि माने गासैखौबो लिरजोबनांगोन आरो बेयाव अर थाया एबा बिदि थाया आरो बे 20 कुइसन्सनि 10 मार्क्सनिबो थागोन बेयाव ओमफ्राय बेजों लोगोसे 15 मार्क्सनिबो कुइसन्सफोर थागोन बेनिफ्राय गासैबो कुइसन्सखौ माने लिरजोबनो हानांगोन आरो मोनसे एग्जामनि माने मोनसे टाफ होननानै जे जों बुङो बेनो जाबाय बे एग्जामाव माने गेप गैया दिनै मोननै पेपार लिरबाय नेक्स्ट गाबोनबो मोननै पेपार आरो बिनि उनावबो नेक्स्ट मोननै पेपार बिदिनो माने जोंथ' दा स्कुल बा कलेज इउनिभार्सिटियावथ' जों गेप मोनोना सानथाम सानब्रै सानबा सप्तासे गाहाम गेप मोनो बे एग्जामाव माने गेप मोना नों कन्टिनिउसलि फरायबाय थानांगोन लिरबाय थानांगोन आरो आखाइ मानि सालायलांगोन ओंखायनो माने हेन्ड राइटिंआ माने स्पिड जानांगोन आरो माने लिरबाय थानांगोन आरो नोङो बेयावनो साननोनो सोलाबनाय नङा कुइसनाथ' मोनसेबो डाइरेक्ट फैया बेनिफ्राय नों हारसिंनो नोङो साननानै नोङो लिरनो हानांगोन बेबो माने थाब लिरनो हानांगोन आरो गोबाव मोनसे कुइसनखौ फरायखांबाय दसे थाबाय मोनसे सेन्टेन्स लिरखांबाय गोबाव थाबाय बिदिबा जानाय नङा आरो थाब उइदिन 5-6 मिनिटआव माने मोनसे कुइसन लिरखांनो हानांगोन आरो बेजों लोगोसे एन्सारखौ नोङो डाइरेक्ट लिरलांबाय थाबा जाया माने एन्सार राइटिं स्टाइला मोजां जानांगोन इन्ट्रडाक्सन बडि कनक्लुजन बेफोर माने मोजां जानांगोन आरो बेजों लोगोसे गासैखौबोथ' जों एसे बायदि लिरलांबाय थाबा जानाय नङा ना पइन्ट वाइज लोगोसेनो डायग्रामफोर होनो हाबा मेपफोर होनो हाबा माने मोजांसिन जायो आरो लोगोसेनो मा होनो बे एग्जामाव जास्ट माने एग्जाम लेखानिल' फैया कारेन्ट एफेयार्सनि बहुत बुस्थुफोरा फैयो आरो बांसिनानो बेनिखायनो दानिफ्रायनो माने हेबिट खालामबा मोजां जायो निउस पेपार रिडिं निउस पेपारखौ फरायनायनि हेबिटखौ दानिफ्रायनो जुदि लाखियोब्ला माने उनाव नों प्रब्लेम जाया नङाबा निउस पेपारखौ फरायनोबो प्रब्लेम जायो माखौ नायनो अबेखौ नायनांगौ जोङो माखौ फरायनांगोन बिदि प्रब्लेम जायोना दानिफ्रायनो निउस पेपार फरायनाय हेबिटखौ लाखियोबा मोजां आरो दानिया माने अनलाइन सर्सेसबो बहुत एभेलेबल जाबाय साबस्क्राइब खालामनानै लाबानो निउस इ पेपार फरायनो हायो आरो जोङो लोगोसेनो मोनसे आङो साजेस्ट खालामनो लुबैयो गथ'फोरखौ बिदि बेलेगफोराबो सिभिल सार्भिसाव प्रिपेयार खालामदो आंबो खालामनि माने बिदि नङा गावबा गाव माइन्डखौ नोङो थिग खालामनानै ला आरो नों मा जानो गोसो उमुगा बिदि फरायदो आंबो फरायनो बिदि नङा नों निजेनो सान नोङो मा जानो गोसो दङ फिउचाराव बेनिफ्रायसो नोङो माने प्रिपेयार खालाम नङाबा माने आन्दायहैगोन आरो उमुगाबो बिदि खालामदो उमुगा बिदि खालामदो आंबो खालामनि बिदि नङा आरो नों गोसोआव सानना ला नोङो एसिस्टेन्ट प्रफेसर जानो गोसो डक्टर जानो गोसो इन्जिनियार जानो गोसो ना सिभिल सार्भिसाव थांनो गोसो नोङो निजे हारसिंनो साननानै ला सानखांनायनि उनावसो नोङो माने निजेनो माने डिसिसन लानानै नोङो प्रिपेयार खालामनो हायो आरो लोगोसे बे एग्जामाव नोङो कनफिडेन्स थानांगोन पेसेन्स थानांगोन मालाबा नोङो फेलबो जानो हायो खेबसेनोथ' पास जायाबो जानो हागौ बिनि थाखायनो नांथाब नाजानांगोन आरो एग्जामाव मा जायो सोरबा सोरबि खेबसे फेल जाखांबाय बा हायाखै प्रिपेयारसो खालामबाय दं सोरबा सोरबि डिमटिभेटबो खालामगोन मानसिफोरा ओंखायनो डिमटिभेट खालामग्रा लोगोफोरनिफ्राय माने गोजानाव थानाया माने मोजां आरो मुंखौ फरायनिफ्राय उनाव डिसकास खालामबाय क्लासफोराव बेबायदि डिसकास खालामबाथाय माने बांसिन रोङो आरो माने बांसिन सोलोंनो हायो ओमफ्राय थाब गोसोआव फैयो ओमफ्राय गोसोआव लालायनो गोनां जाया आरो ओमफ्राय आङो बेखिनिखौनो बुंगोन बारा बुङो माने टाइम गैला जाखिनिफ्राय आंनिया अनलाइन ट्रेनिं दं आं मोनसे आरोबाव लास्ट मोनसे एडभाइस खालामनो
बेखायनो माने फैसाफोरखौ माने सेभ खालामनो माने सोलोंनांगौ आरो माने गुबुन जातिफोरनि बायदि माने ओमफ्राय फरायनायाव माने इउटिलाइज खालामनो हायो आरो खस्थ'थ' खालामनांगौ बुहुत खस्थ' खालामनांगौ आंथ' बुहुत खस्थ' खालामदों माने क'क्राझारनिफ्राय गुवाहाटि आं बुहुत थांलाय फैलाय जाबाय थानो हाबाय आं फुंनि फार्स्ट बास क'क्राझारनिफ्राय जास्ट फार्स्ट जाय बास फैयो बेजों आं थाङोमोन माने माबायाव गुवाहाटियाव थाङोमोन बिदिनो फैयो मालाबा डिपार्टमेन्टआव एग्जाम बिदि थायो डिपार्टमेन्टआव खामानि थायो बिदिनो माने बुहुत खस्थ' थांलाय फैलाय खालामनाय नङा मक टेस्टफोर लिरदोंमोन माने बिदिनो आङो माने एग्जामखौ माने लिरदों आरो बेखिनियानो आरो बेखिनिखौनो बुंनानै आंनि बुंनायखौ बेखिनियावनो फोजोबबाय थेंक इउ